हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय लोगोफोर बे समाव आं दायो दंफैयो कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय देवपानीनि नैबे मा दुर्गा मन्दिराव आरो बेवहाय फैनानै गुबै जाहोनानो जाबाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां इएम बिथाङा नबजित नार्जारी जिहेतु डिआइडि लिटिल मास्टार उइनार नबजित नार्जारीनि मुङै बेवहाय दाखालि भटिं जाबाय थानाय समाव देरहानायनि मुङै मोनसे माने बे मा दुर्गानि मन्दिराव फैनानै मानना गालांदोंमोन थ' बेखौ बिथाङा दिनै जिहेतु नबजित नार्जारीया डिआइडि लिटिल मास्टारनि उइनार जाबाय बेनि थाखायनो जोङो फुं समाव नुजाथिफैबाय बे कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय देवपानी मा दुर्गा मन्दिराव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इएम सार प्रदीप स्वर्गियारिजों लोगोसे फैफाबाय आरोना जोंबो ओमफ्राय आरो मिथिबावनाय बादिब्ला नबजित नार्जारी न'खराबो बेवहाय मानना गालांदोंमोन होनना फोरमायथिदों बिथाङा देरहायोब्ला होगोन होननानै थ' बिथांमोना दायो सफैथ'वाखै जोङो फुङावनो फैग्रोदों बिथांमोनाबो फैदों होमबाबो जोंनिफ्राय एसे लेटै सफैगोन आरो जों मिथिनाय बादिब्ला बिथांमोना सफैहां जाबायनो जों दायो नेथ'गासिनो दङ सफैब्लानो माननायफोरखौ बिथांमोना होसिगोन आरो बे मन्दिराव दायो थ' बे गासै नुथायखौ नोंथांमोनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनो दिन्थिलांगोन लोगोसे बिथांखौ जोंनि ओनसोलाव दिनै गोबां जायगायाव बिथांखौ बरायनो नागिरदों बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो थाफागोन बे मोनफ्रोमबो हाबाफारिनि नुथायफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन लोगोफोर थ' नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' दायो नै नबजित नार्जारीया नुजाथिफैबाय जोङो दसे नेबाय आरो नेनांबाय जोङो ओमफ्राय दायो बिथांमोना बेवहाय आलारि बाथि सावग्रोनो नागिरबाय आरो थ' नोंथांमोना दायो आङो फारि फारि नोंथांमोना दिन्थिलांबाय थानोसै मोनफ्रोमबो नुथायफोरखौ थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आङो दिन्थिलांबाय थानोसै दायो लोगोफोर नै दायो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इएम सारा फिथाखौ खेवबाय बे फिथाखौ खेवनायनि जाहोनानो जाबाय नोंथाङा जुदि बे मन्दिराव फैयोब्ला नोंथांनि गोसोनि साननाया जाफुङोब्ला आङो ओरैबायदि होफैगोन मागोन होननानै नोंथाङा जिथु मानना गालाङो बे जुदि जाफुङोब्ला नोंथाङा बेखौ होनानै माने नैबे फिथाखौ खेवनो गोनां जायो आरोना नोंथाङा गोसोनि साननायखौ बे बुंनानै नैबे फिथाखौ खायो आरो बियो गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनसे फोथायनाय आरो बियो बे मन्दिरनि बेनो मोनसे खास बाथ्रा आरो थ' बे दायो खेवना होबाय फिथाखौ ओमफ्राय बोरमा होगोन होननानै बुंदोंमोन जिहेथु बोरमाखौबो नागारसिगोन दायो लोगोफोर दायो जोंना नैबेनि हाबाफारिया जोब्बाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै आरोना लास्टनि लास्ट नै दायो ज'यैनो सावगारि लागासिनो दङ बयबो दायो थांबाय थानोसै लोगोफोर बेयाव हाबाफारिया जोब्बाय लोगोफोर दायो जोङो देवपानीनिफ्राय फैनानै जुरदलं होननाय गामियाव दंफैयो नाम्बरनि जुरदलं होननाय गामियाव ओमफ्राय जों सुरबुथारावबो एसे हाबबोबाय नबजितनि थाखाय मोननैसो बुस्थु फिसा फिसा लाबाय आरो ओमफ्राय बेनि उनाव जों दायो नाम्बरनि जुरदलं होननाय गामियाव बे नबजित नार्जारीनिनो न'खरनि मानसि दङ बिस्रा माने ओंखामखौ रेडि खालामदों आरो दायो नैबे नङा ओमफ्राय जोङो ओंखामखौ जानानै बे नाम्बरनिनो धुपगुरियाव बिथांखौ बरायनाय प्रग्राम दङ बे फंबायखौ बरायनाय ओमफ्राय बेनि उनाव दङ जोंनि रेंमायावबो जयन्तिपुर रंजालि नोगोराव दंबावो आरो बरायनाय प्रग्राम दायो बेनि सिगां जों ओंखामखौ जाना लागोनसै जिहेतु मन्दिराव थांनाय खोथा फुङाव जेबो जायाखैमोन थ' दायो थांनानै ओंखामखौ जाहैगोनसै दसे जिरायना दंफैयो बिराद गरमथार नै थानसालियाव दंफैयो माखासे सिङाव गरमखाय हाबाखै जोङो थानसालियाव जिरायना थाथ'बाय फाग्ला बायदि गरमखा दिनै जेने थेने जाखांना ओंखारबोबाय गरमजोंनो ओरैबायदि माने असान्थि नांबाय जानोनो हायासै ओंख्रिया दालिजों सजना रानाय ना गोरान होनदोंलाय ओमफ्राय आलु अमा बेदर मेवा होनाय ओमफ्राय आरो मा थाइबें खाजि बेबायदिनोमोन गोथावै जाबाय जानायालाय होमबाबो एसे असान्थि नांबाय आरो गरमनि थाखायनो बिराद गरम थ' दायो जों ओंखारबोबाय माखासे जागासिनो दङ खनसेनो जाखाजोबनो हायासै नालाय जों टटेल 25 सा दंमोन गासै हाजोबासै आरो खेबसेनो जाहोजोबनो जों फैग्रोबाय नै गरम थानो हाला बैयाव दसे थानानै जोङो थांसै बिसोर जाखांजोबा ओंखारलांसै आरो नैबेयाव थाजिम नांदों दासो औवा सिङाव फैनानै दुखु खस्थ'आव ब्लग बानायसिगोन ओमफ्राय सान्दुं गोसा गोसायाव ओमफ्राय भिउ फैयाबाथाय बहुत दुखु मोनो लोगोफोर मादो बुजिदोंना एफा गरमाव ब्लग भिडिअ खालामो दुखु खस्थ' बुजियानो
भिउस फैया बेखायनो दुखु नांदों एक्सट्रा गथ'आ गावना फैयो एसे बाबो ना गरमद्रायाव माने ब्लगाव माने एसे मोजां भिउ फैबा मोजां नाङो 1K 2K बाबो खमबाबो बिदिबा मोजां नाङो खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोननाय बायदि नाङो आरो ना मोननाय बायदि नाङोबा एसां खस्थ' बानायनानै फैयाबाथाय एकदमबारे बिराद दुखु मोनो मबाइल सबाइल बुख्रेबनानै जोनांगौ होननानै उन्दुनानै जाला जागोन रुप'हि सारिआलियाव बरायदों नबजितखौ नै बे जाबाय रुप'हि सारिआलि नाम्बर नै बेयाव नबजित नार्जारिखौ बरायदों दायो दायो नैबे जाहैबाय माजगाव सारिआलि बेवहायबो माने एकदम स्कुलनि गथ'फ्रा बिराद बेंफबलायना दं आरोना बरायनो थाखाय नोंथांमोननो एसे दिन्थिना होनोसै आङो अ नै गथ'फ्रा बोरै खारबोलायदों स्कुलनि गथ'फोर वा गथ'फ्रा दायो जोङो फाइनालि धुपगुरियाव सफैबाय ओमफ्राय बे धुपगुरियाव दायो रायजो राजाफ्रा बरायनो थाखाय रेडि जानानै दङ ओमफ्राय नै प्रग्रामा दायो बेवहाय धुपगुरिनि रायजो राजाजों लोगोसे नामबरनि गासै रायजो राजाफ्रा माने दायो बेयाव बरायगोन आरोना दा बे हाबाफारिखौ दिन्थिनोसै बिनि उनाव थांगोन जोङो जयन्तिपुराव दायो नै बेवहाय नबजित नार्जारिखौ बरायना लांगासिनो दङ नबजित नार्जारि आमार मजाराव उपस्थित হয়েছে रायजो राजाफ्रा नेनानै दंमोन गोबाव समनिफ्राय जों बे सिलेक्ट जाबोबाय ओंखाम जानानै दायो फाइनालि सफैबाय आरो रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों बरायनानै लादों दायो উপ-সভাপতি আৰু সহকাৰী সম্পাদক একেলগে সম্বোধনা জনাব আৰু লগতে আমাৰ এই বছৰে গোলাঘাট জিলা ৰাভা জাতীয় পৰিষদ আৰু লগতে গোলাঘাট ডিষ্ট্ৰিক্ট ৰাভা সাহিত্য সভাৰ পৰা আমাৰ মিষ্টাৰ নাৰ্জাৰী ধন্যবাদ থাকিল আমাৰ নৱজিত নাৰ্জাৰীক অনুৰোধ জনাইছোঁ ধন্যবাদ থাকিল মহিলাৰ যোগেদি ভোট প্ৰদান কৰি তেখেতক শ্ৰেষ্ঠতা অৰ্জন কৰাত সহায় কৰিলে তাৰ বাবে মই নৱজিতৰ হৈ বড়ো জাতীয় সংঘৰ মানে জীৱন ভৱিষ্যত গঢ়ি তোলাৰ লগতে উজ্জ্বল ভৱিষ্যত কৰাৰ লগতে আমাৰ গোলাঘাটবাসী বা অসমৰ ভৱিষ্যত আৰু উজ্জ্বল কৰিব বিভিন্ন দিশত তাৰ বাবে মই ভগৱানৰ ওচৰত
लोगोफोर फाइनेलि दायो दुखुनि प्रग्राम जोब्बाय ओमफ्राय दायो जों थांसै सिद्दा जयन्तिपुराव सफैबाय उरियांबा टाउन बे उरियांबा टाउनावबो दायो गुबुन गुबुन माहारियारि आफादफ्रा बरायनो नागिरदों आरो लामायावनो बे उरियांबा मेन टाउन दायो बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिना होनोसै फोटो कैमरा पर लोगोफोर फाइनेल दायो जोङो सफैबाय उरियाम घाटनि रंजालि नोगोर जयन्तिपुराव ओमफ्राय बेवहायनो दायो नबजित नार्जारिखौ बरायगोन बेनो जोबथा प्रग्राम बरायनाया जोङो धुपगुरि बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव थाथाथ' बेबायदिनो बरायदों ओमफ्राय फाइनेलि दायो जोङो सफैबाय जयन्तिपुरनि नैबे रंजासालियाव ओमफ्राय बेयाव रंजालि नोगोर जयन्तिपुर आरो बेयाव दायो बिथांखौ बरायगोन दायो लामानिफ्राय बरायना लाबोगासिनो आं स्टेजआव फैग्रोबाय आरोना माखासे बुस्थु दंमोन आंनि गारियाव बेखौ ओंखायनो जों स्टेजआव फैग्रोबाय ओमफ्राय दायो नोंथांमोन आङो बिथां बरायना लाबोनायखौ आं दिन्थिनोसै नैबे जाहैबाय स्टेज बेजोंनिफ्राय बरायना लाबोगासिनो दङ दायो नैबे जाहैबाय स्टेज ओमफ्राय दायो बिथांखौ एजामनिफ्राय बरायना लाबोगासिनो दङ नबजित नार्जारि शिशुपानि सानखाथिनि बिथांजों लोगोसे बिथांनि बिमा बिफा दंफायो आरो बिमाया बिथांजों दंफायो दा जों दसे उनाव बिथांमोनखौ सिनायथि होगोन जोंनि इन्डियानि जोंनि भारतनि मोनसे बिराद गिदिर मोनसे बे रियेलिटि श' बे जिटिभिआ बे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद माने गोग्गाथाव जोबोद गौरबनि खोथा बियो सासे जोंनि बर' फिसाया एथ' गिदिर मोनसे रियेलिटि श'आव उइनार जानो हानाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव नबजित नार्जारि फंबायखौ बरायगोन धनसिरि बड' वेलफेयार एस'सिएशन गिबि गिबियावनो बे आफादा बरायदों मुस्रि प्रदीप सरगियारि आरो गाहाय नेहाथारियानो जाबाय मुस्रि महस्वर बसुमतारि धनसिरि बड' वेलफेयार एस'सिएशन बरायदों बिआइडि लिटल मास्टार बिथाङा सिजन 5 नि बसुमतारि मुस्रि बिनन्द बर' आरो मुस्रि नन्देश्वर दैमारि बिथांमोना जयैनो जोंनि आफादनि जानानै गलाघाट डिस्ट्रिक्ट इउथुमदार बरायदों आफादगिरि दमयन्ति खाख्लारि आखाइ खबनांगौ इंराजिफोर जोंनिफ्राय बरायदों गलाघाट डिस्ट्रिक्ट गरखा स्टुडेन्ट इउनियननिफ्राय नबजित फंबायखौ मुस्रिमा उनु नार्जारि आनसलिक आबसुनिफ्राय नबजित नार्जारि फंबायखौ बरायदों खामानियाबो बिनि मोसानायखौ नबजितनि फल'वार बिसोर नबजितनि डान्स खनायबाय थायो मोजां मोननानै नबजितखौ बरायदों दा मोसागोन रोङियाबो जोंनि ओनसोलनि सासे गोख्रों मोसाग्रा रिमा बसुमतारि दा दसमता बिथांनि बिबान नामा नीलकान्त बसुमतारि थाबनो नामा एखे सतीश बर'आ सिलनिजान गब्राहन्तर सभापति